Guys, नै दिनै फुंनिफ्रायनो अखा सान्दों guys, पुरा सान्दों नै सान्दुंआ होबोदो। अखा सान्दों दिनै फुंनिफ्रायनो पुरा गरम जागोन दिनै। फेन लगायना लानि र' बा थानोनो हायाखै। फेन होबाय पुरा गरम दिनै थानो हाखायाखै। बारे बा दाख्लै साननैसो पुरा अखा हाबाय थानाया दा आरो पुरा सान्दुं। मैयानिफ्राय एकदम गरम दिनै बांसिन गरम जादों। मथा-मथि दिनै 32 सो दोङो मोनदां गरमा। बया गरम जागोन दिनै। फ्रिजफोरखौबो अन होना दोननांगोन। थान्दा नागिरगोन ना मानसिफोरा। आरो माल सोनो दोङो र' माल सोनांगोन बाय। माल सोनोसै। माल सोनोसै नायलांबाय था। नै निखौ सोनि गाइस निखौ। नै बिसोरनि थ' गाइस आङो सोनोसै दानिया। थ' नोंथांमोना आंनि